नायसो बर'दिननि बेंगलरनि शिवाजी नोगोर होननाय आरो बिनि गेजेरावनो कामार्शियेल स्ट्रीट बेयावहाय फैबाय नै बर'दिननि शपिं खालामनायसै लोगोसे नोंसोरबो नायलांफादो आयौ सान्दुङा लाजाया ओरैबायदि सान्दुंखा नायदो नै बेयो जाहैबाय कामार्शियेल स्ट्रीट कर्नाटका बेंगलर ना जेरावबो थां ओरैबो हलसेल थाइसेलाबो नागारखाया ओरैनो हखाया नांगौलागा गारगोन ओरैबायदि गरम माबा मैखोमोन गोजासोलै नै गस्लाफ्रा मैखोमोन गोजा नैबे ब्लेक सिनिखोमोन आलु संनायनि जानाया दोनजासो नाय नै गावनि गोजाजों दिनै संग्रायाबो जानो स्टिक हाय नै ओरैनो डास्टबिना जुसबो दं एसे सदा looking मोजां दंथ' only looking finally we may be take कितना मोटा अन्थाइ जुगनिसो सारा संसारनि मानसिफ्रानो शपिं खालामफैयो बेयाव गिजि गोजालै दे गाननाया ड्रेसखौ बायनो हायाखै दां बिस्रा एकदम आम्ही बालुबासी होननानै जाहैनायसै बालुबासी ओइ ना Yes, sir. How long? Hi, yeah, fine. Sir, you're from? Looking from Assam. Assam. Yes. Do you want any cats? Just looking. Just wait. Vlogger. Yeah. गस्ला बायनो फैदों ना थाबायनो फैदों मिथिले माबे लाया लाथ'वा कट गस्ला ए बेसे नाय फैदि बहाय गोजौआव नायगोन गस्ला wow super गस्ला कट नायदोंमोन आरोना ओमफ्राय राङाखौनो एसे बाराबो बुंबाय ओमफ्राय ड्रेसखौबो एसेबां फसायनाय मोनाखिसै गाबोन लांफैनायसै होननानै सुखोनानै गारबोबाय सुखोना दोनथोंसै बिसोरो लांफैयो बे शिवाजी बायदि जायगायावहाय सुखोनानैहाय गाबोन लांफैनायसै होननांगौला जाम्बानिसो जाखानाय ओंखायनो मेल्ला दखान दङ जेरावबो नायहैनायसै आरो जेरावबो नायनो हायो मै थांलाखै आइजोफ्रालाय
काउंटर अलग अलग है नाथाय ड्रेस फानदों साइज लगा हुआ आपको नहीं है बर'फोर दखान होदों साइज Lười cái nào lại? कोई मिस्टेक हो जाता ना इधर से कम कस्टमर लेके चला जाता Này cái ये नहीं चाहिए बै सासेयालाय मोथो Fantastic. सासेया गानदों मैडम ये आपको नहीं चाहिए ए Này, चाहिए था. हाँ, देखिए, अलग रास्ता देखो पसंद हुआ लालै मा बायगोन गफ्रु बायखांबाय दाना ओंखारबाय नै भिडिअ खालामोमोन नालाय गाइस सिगाङावहाय बादा होथारो बादा होलायो बहाबा मोना बहाबा खालामहोयो बेलासि जाहांबाय एसे लाइटआ जोंहांदोंसै माथो फेरागन गोजासो बेवहाय माबा मोनालै ब्रान्डेडनि मोना ने औ बे लामाया गिर्जा न'निफ्रायनो चार्च स्ट्रिट ने बिराद गरम बोथोराबो एसे थान्दा जासिगोन खोमा दाथ' गरम जानानै दङ जायगायानो सिनदारि गोलाव गोजाखा ओरैबायदि नायनोलै सिङाव हा मोनगोन ना गिर्जा न' नायहैदों सिङाव हाबथ'लै गाइस सम गैया उनावहाय फैनानै हाबफैफिननोसै लाइट बेलासियावसो मोनायावसो बिराद मोजां नुगौमोन लाइटजों औ ओरैबो साजायगासिनो दङ नायनोसै गिर्जा गेटनि मोखाङाव बेयो नै जायगाया नायनि वेडिं गोलाव खानोसै दा वेडिं गोलाव खादा औ
또 이제 다 먹고 있으래. 배우서 동부요. 에이 이제 다 먹는 심은 저거. 지금 깔랑 많이 먹. Beijing hay sẽ khom man xạ. Đây Beijing chưa là mấy năm mới ra được. Beijing लामाखौ जावाखै नै हा औ दा हराव ओरैबायदि नुगोन खोमसियाखैना दायो खोमसिहांबायानो Mahal. Di mana? Kau ni. Tahu tu mana? Nama dia ni. Hei, yuk ya. Ni mau di sana. Kiri jaya kau pergi batai gari dan nene jaya kian mana? Hei, bayi gari parking ni tak ada problem. जों फैबाय थानाय जायो सम सम खिन्थु बे लामाफ्रा गाज्रि जानानै दंजोबो ना एसे गोबावसैमोन फैया माथो नायदों देलायग्रा गोजासो हिनजावफोरनि देलायग्रा हाथी वाला ने मतलब नागिन हाथी वाला No, it's maroon color. Ada sizu bazi ya. It's Hah? maroon color. Sizu bazi. मा बिलाय Nai, देलायग्राया. आं देलायग्रासो नामा फन रायलायनांगौ नै. ए गारि साबियाव सोना लानोसै मालाबा मोखां नायनो गोसोबा गारि साबियाव खावनासै नायसै. ए सेन्देल दखान गोजा ओरैहाय आसामनि गुवाहाटियाव जादों बायदि मोनलायदों ना बिसोरो नै जोंनि सोहरना बेसेबां लायो बिदि आलुसो बिलाय आलु नङा बियो आलु नङा आलु नङा बियो पटेट'सो पटेट' जानोसै गुवाहाटिनि फेमास गारि थिंफै जालायबाय दा नै सोलायलायबाय माखौ बिलाय जारौनि उन्दै लंपेन्टआव लाइट सावजोबबाय मोजां ओंखारदों एबारसो मोनानायखाय दा मोनाबाय Aku harus gimana saja sama itu tekstur. Kita lihat deh, kita selesai ya. Dulu kita. जाबाय
आइसक्रिमा गैलै नै जाजोब्बाय बरिया फट' थिखांनायनि दावराव नै जाया सिसो guys फाइनालि नायनो ओरैबायदि मोजां सावखाबाय नै गेजेरावहायबो लामायाव गारि फैयो दा ओंखारलांनायसै आरो जोङो ओमफ्राय नै लोगोफ्रा ओरै दंजोबो नै गासिबो ओरै थाजोब्बाय नै माबायदि मोनदों Dekali ise nulah. Mama लाखोथाय मिथिया दख'ना मना दख'नाथ' गैया फट' लानायफोर नुवाखै जा मोजां साजायदों बर'दिननि नायनै Kisah ini, deh, keep dulu deh. Hah? Jangan salah ya dulu deh. Bosan sih bilai. Korea sekarang dari Santa Claus. Bye. Happy Merry Christmas. Dường lâu mở đan lên đấy. Jeebbo ya. Nah, मोजां ना बेयावनि माबाखौ भिडिअनिखौ हेलमेटफोर लायैदों जुखा माथो फैदो रासिङाव